बोथोराथ' दिनै फुंनिफ्रायनो जोबोद गरम लोगोफोर ओमफ्राय आंबो ब्लग बानायनो गोसो गैयाबाबो दिनै गरमनि थाखायनो उसुखुथु मोननानै ब्लग बानायनो गोनां जाबाय दा सान्दुंआथ' फुंनिफ्रायनो आजां गाजांखा अब्ला जायखिजाया लोगोफोर हेल' एभरिवान खुलुमबाय लोगोफोर कामिं टु माय निउ ब्लग इन टुडेस ब्लग चेनेल आंनि टुडेस ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गोदान ब्लगाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनै ब्लगखौ जोबजासे नायलांगोन दा माबा देखायलांनो हायो दिनैनि ब्लगाव आंबो मोनसे मा देखायलांनाय जायो जायखिजाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय अब्लाथ' दे लोगोफोर नायलां दिनै थाब सोरमोनलाय आदैया दासो जाबाय खोमा मारै दासो जानो मोनखो मा ओंख्रिब्रा थारायसो आलु फान्थाव भाजा थाराय आलु ओमफ्राय गैला बेदर गैया थाइजौ आसार दंमोन ना जायासै नोङो ओमफ्राय नैबे मा ए दै होआखायलै जानाया मोनदों जि बुरजा थोरसि संमोन जाजोब्बाय हेल' गाइस नै दा बेलासिबाय ओमफ्राय दुगैखांलायबाय ओमफ्राय आंथ' दहाय सानाव जेबो ब्लग देखायनाय जायासै ब्लग भिडिअ माने देखायनो सानदोंमोन ओमफ्राय मोनसे खामानि जानानै होनानै जेबो भिडिअ खालामनाय जायासै आरो लोगोफोर ओमफ्राय दा डाइरेक्ट दुगैखांबाय ओमफ्राय बेलासियाव दसे बानायफिनसां लोगोफोर बेखौनो नायसाबदो अब्ला नोंथांमोनहा ओमफ्राय आं दा नै नैबे दाख्लै लामखोन्दा हालदैमोन दा नै रानसिनथारबाय बियो हालदै बेखौ गोरान खालामबाय मिलाव होनो ओमफ्राय नैबे जाबाय गय दानखावनाय गय गोमोन ओमफ्राय माखासे हाननाय दंबावो गय गोमोन बेखौ जोलैनो दोनबाय बेखौ जावैनोसै आरो फुलि बानायसै ओमफ्राय फुलि जानानै बोसोरनैसो दोननोसै एसे गोजौ जाबाथाय गायनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आरो दंबावसो अब्ला नायलांबाय था लोगोफोर मोनसे देखायलांबावनो आं नोरै दंलाय मोनसेया हाब दाउफ्राबो देन्जार गोजासो गाहायनो ओमफ्राय नैबे जाबाय बेखौ दानखावनो दोनबाय आरो दहाय दानखावनानै लामदोंना मोनसे दा देखायफिनगोन आरो आं बेखौबो बिदि दानखावनानै लामगोन सुपारि बानायगोन आरोखि लोगोफोर बिराद साइज खानाय लोगोफोर बाब जानो गोथाव ओमफ्राय नैबेयो जाबाय थालिर जाहुआ मोनब्रैला जोबबावबायसो बेखौ मोनब्रैबाय नै सेवबायबो ओमफ्राय जाहुआ थालिर आरोखि बेयो जानो गोदै मोजां ओमफ्राय जौ बानायनानैबो लोंजायो आरोखि बे एमाव फुननानै जिरदो ओमफ्राय हादो एमाव फुनदो ओमफ्राय जेरै माइरंनिफ्राय जौ बानायो बेबायदि दोनबानो जाबाय आरो लोगोफोर गोदै जायो बिनि रसा दहायनि बे गय गोमोनखौबो नै बिदि दानखावगोन आरोखि लोगोफोर बेबायदि दानखावगोन दा बेखौ सुपारि बानायसै ओमफ्राय फोरानसै बिगुरखौ एरख'नोसै ओमफ्रायो बयमाव सोना दोनसै आरो लोगोफोर बेखौ बे दानखावबाय नालाय ओमफ्राय रानोबा बेखौ एरख'जोबनोसै ओमफ्राय फिसा फिसा दानफ्लेनोसै बयमाव सोना दोनसै बेनो सुपारि जाबाय अब्ला एसे सेफ जालायबाय आरोखि गय बायनानै जानाया माने आलासि दुमसि फैबा गयथ' होथारनांगौ जायोना बर'फोरनिया बेनोसै आलासि फुजिनाय गय फाथै अबेबा जौ साहा ओमफ्राय दा बेखौ दानखावनानै सुपारि फिसा फिसा दानफ्लेनानै दोनसै आरो लोगोफोर माने जाहाथे आलासि दुमसि फैबा बायनाङा ओमफ्राय न'आवबो जाबाय बेखौनो दैज्लां समाव माइ गायनाय समाव ओइ बयलार नैबे बयलारमोन 3 माससो जाबाय आं फिसायाव दोनफैनाया जा देरबाय नै दानो 6 केजिसो जासिगोन ना बोथोरा दहाय सान्दुं गोसामोन नै दा खोमसि जाजोबलायबाय खोमसि जोबसैलाय दा बोथोरा एफा सान्दुं थिंमोन दा एसे बारसो बारगासिनो आरोखि अखा हानो हागौ मोनायाव बारा गय गैखाला दाबो मोनानो टाइमा खयथा जाखो 6ता ग्रोब जाबाय टाइमा 6 PM खोमसिथारलै जेरैबो न'फ्राथ' नायजाखाला दा ओमफ्राय नै आराम सियाराव दं आं जिरायनानै थान्दा मोन्दों फेनबो सोलिगासिनो फांखा टेबोल फेन ओमफ्राय दा दहाय सान्दुङाव बिराद थिंमोन ना दा सान्दुं गोसा ओमफ्राय आं माबा माबि खामानि मावबाय दा गोलोमदै गबाय स्रां मोनबाय दुगैबाय दसे जिरायबाय थान्दा मोनबाय आरोखि दा माने आङो दहाय सान्दुं गोसाबाबो नोंसोरनो ब्लग बानायनानै देखायसै होन्दोंमोन ना लोगोफोर दा बे भिडिअखौ देखायनो हायाखै आरो ससेल' बे देखायनो नागिरदों होननायसिमल' दङ भिडिअआ नोंसोरनो ब्लग देखायनो नागिरदों होननायसिमल' दं बिनि उनाव देखायनो हायासै ओमफ्राय दा माने खामानि ओंखारनानै होनानै खामानि मावनांबाय आरोखि ओमफ्राय केमेरा खेबनो टाइम मोननाय जायासै ओमफ्राय दा दोनथ'नानै खामानि जोबनानै दुगैबाय दुगैखांनानै ओमफ्राय दा बेलासिनानै दुगैखां आरिखां नै दा बे भिडिअखौ बानायफिननायसै आरो लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायबाय थागोन आरो
जायफोरा साबस्क्राइब खालामनानै लायाखै आंनि टुडेसब्लग इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे दस्रा गुबुनफोरखौ हारि हिसाबै बर' हारि हिसाबै गुबुनफोरखौ जौगाहोनाय बायदि आंखौबो जौगाहोयो आरो आंबो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो बोलो मोनो आरोखि लोगोफोर नोंथांमोना नायलांनानै सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरखौ फोरोंहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों माने आंथ' एक्सपिरियेन्स गैया बानायलाबाथाय भिडिअआथ' मेरला जाबाय बानायनाया थेवबाबो भिउबो फैया साबस्क्राइबबो फैया कमेन्टबो फैया लाइकबो फैया माने आंनि सन्देह माने आंनि भिडिअ बानायनाया जाया होननानै आं सानो माने मोजां जायोबाथ' भिउफ्रा बारायखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दा आंनाथ' मोजां जायानो जाहैबाय माने भिउआनो फैया साबस्क्राइबबो फैया लाइकबो कमेन्टबो फैया लाइक कमेन्टआथ' आलदा माने भिउआनो फैया आरोखि लोगोफोर हाय सिखारना नांथारलायबायलै लोगोफोरनो मोसौ फैनानै बेलासिबाय नालाय मोसौआ उफुद्रु खालामफैखायो माने न'आवबो मोसौ दं नालाय ओमफ्राय दस्रानि मोसौ खारफाबोजोबो बै दरखौ मारिनानै दोनाबो हाय बाबा बैथो खोथा होसोबानो जाला आया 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 उठसाखो हाय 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 डिस्टार्बल' मालाय थान्दा जिरायनायाव दासो ओरैमा थान्दा मोनदों हाय हाय ओरै हरनांसिगोन माथामा ओरै थांबाय ओरै मानै रानजोब्बाय नै लाव बैसाङा माने दानफायनानै होबायना दाख्लै गोथांमोन दाथ' फिथाइबो थायखाला नालाय दानफायनाया साबसिन बे दस्रा गायसैलाय खुमब्रा गायसै बेयाव लोगोफोर खुमब्रा एसे होसोलांबावथारसै आं मोसौफोरखौ बिराद डिस्टार्ब खालामबावगोन जा जा अखायाबो हाहां जाखाबायलै दहाय आजां गोजां सान्दुं दुंबाय दा नै खोमसि जेरैबो खोमसि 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 टावारखौ जि मोजां नुदों एयारटेल टावार बेयो लोगोफोर एयारटेल खोमसि जोबखानाय लोगोफोर आरो नै मासे ओरै फैफिनबावबाय जा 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 आंना बयलार दोनग्राया जालालै नै लोगोफोर लाखिथ'नो मोनाखै दा माने प्रब्लेमा बिरादनो सफैनो थान्दा दामाबो बारा ओमफ्राय दा नै बार बारनायजों माजों बुखारलाजोब्बाय दा नै मोसौ होनानै फैफिनबाय आं लोगोफोर न' फारसे ओरै थांफिनसै ओमफ्राय बोथोराथ' बिराद मोजां थान्दा जाबाय दा दहायनि बायदि गरम नंला आरोखि अखाबो हानो हागौ हाबा हामगौलै लोगोफोर एसे मोनायाव उन्दुनायफ्राव गरम जायैनि ओमफ्राय दा नै थाबायगासिनो आं लोगोफोर माने माखासे आमाइमोन गामिनि आमाइमोन माबायाव बङाइयाव थानो नागिरदों नालाय बे दसे थाफैबाय आं लोगोफोर गारि गाखोजासिम ओमफ्राय नै दा आं आंनि सियाराव जिरायफैफिनबाय आरो ओमफ्राय लोगोसे नैबे दंफायो कालु सैमाया रङा गोजाबाबो नामा कालु बेना सासे मानसि दोनलांनाय आरोखि थजेन होननाय दंमोन ना सासे सिगांनि भिडिअ दङ बे थजेना ओमफ्राय दा बिथाङा थैबाय आरोखि दा बे सैमाखौ बिराद अनोमोन बे फैबानो बे थजेनजों थायोमोन बियो आथिं हमलायनानै दस्राजों थायाबाबो बेजों थायोमोन आरोखि बे जेराव उन्दुयो बावनो थाफायो बे जेराव जिरायो बावनो जिरायफायोमोन दा रावबो गैला नालाय नै दा बे गैला नालाय बे दंबा बेजों थाफागौमोन दा बे गैला नालाय ओंखायनो जोंजों थाफाय आरो नै गस्ला खुरगानायसो थाबायगासिनो नैबे जावैनाय स्टप गोमोआ कालु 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 आंबावबो गारलाबायदोंमोनलै बेनो रज'बाय सानेगासिनो दंमोनलै लोगोफोर माथो दाबो सफैया साहायालाय बार बारनायाव नै जिफ्रा बिरखारलायथारबाय ओमफ्राय नै दा लोगोफोर जिराय जिराय दा साहा सफैबाय आरोखि साहा लोंसै नै गाइखेर साहा खामनिल' लोंबाय लोंबाय ओमफ्राय दा बेखौ लोंनोसै ओमफ्राय बे लोंनायावनो बे दिनैनि भिडिअखौबो फोजोबनोसै आरोखि ओमफ्राय नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो माबाफोर बुंनो गोसो दंबा कमेन्ट खालामदो आरो आंनि बे टुडेसब्लग चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो अब्ला गोजोन्थोंसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट ब्लग ओमफ्राय आं मोननै साहाखौ लोंनानै बेयावनो फोजोबबाय